खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौबो बरनाय बावहरनाय थाबाय। फुजा नायनो थांनो नागिरदों दा ओंखारखांबाय रेडि दा थांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ नेनानै बाबायनो सासेया फेनखौ अफ खालामा खोमसि जाबाय माथो Ida fina barney soma गारि जा बिसना सादर लांसै नामा डाइनिं टेबल कभार কেনেকুৱা ডাইনিং কভাৰ এইটো আছে 500 টকা এটা অৰিজিনাল একদিনৰ হয় স্যার ওইটো চকটা এইটো কমৰ আছে এটা 200 টকা এইটো একদিনে এইটো 200 টকা এই ভিডিঅ কুছলা আনা নাই দিও এইটো মেল দেখাম নি বহুত ধুনীয়া হয় এইটো নালাগে ৰ কালাৰ চাওক বাবু এইটো অৰিজিনাল একদিনৰ হয় এইটো পক্কা ধুয়ে নুখত মাছে মানছিলে একশো নয় জালে কম হ'ব না मोजां नुदोंथ' কোনটো लानोसै दा बेखौ जोंहा এনেকুৱা সৰুকেইটা হ'ব আপোনাৰ 120 টকা ছটা ডাঙৰকেইটা দাম বেছি কিন্তু এই বগাটো आयु मस्त मानसि एम्फौफोर बायदि मानसिफोरखौ नाया मानो एम्फौसो बिस टाका कम्पानी नहीं जी मानसि आयो नालाय नायबा लांगौमोन आं बेखौ खारो बियो बेट्रिजों खारो बियो देनां लांनो नागिरगोन आं फिसालानो हाबना नायनो र' गासैखौबो मोजां नुजोबो लाजोबनोसो लुबैयो आंखौ बेसेखौल' बेलाय बेखौ बोरै नुदो नङाबा बेखौ लानो नामा बेखौ 1 প্লেট দিব খাই চাওঁ কেনেকুৱা লাগে
ने चिप्सआव पुरि जाना नायनि दिनै गोथाव नंगौना नङा मालाबाबो जाफेराखै बेखौ दिनैसो फार्स्ट टाइम जाना नायगोन गोथाव जागोन बायदि नुदों बिराद बुस्थु होबायना Ida fina barne soma zirai fuye mini hana gaisa sina wami zaiga nagina bikasi na wami khona nagina Sinira tumke hai na isna to haba hanti phaya nansen dai anzira khaya ida fuina bane soma बिराद गोथाव नुखाबाय नायनानैनो जाबाथ' आरो बुंलायनोनो नांला zirai fuye mini hana टेस्ट करो 이거 마무리 जानोसै आयौ मानसि गिदिर अरे जानो बिराद गोथाव जानो एम्फौखौनो नांला मानसिफोरा नाया मानो ओरैबायदि मानसि मन्दाबानो फिसा फिसा किन्तु मानसिया ओरैबायदि कभिडनि नामानो गैला रावबो मास्कखौनो गानाखै जेरावबो जायगायानो गैया याव बार मोजांथार फैदों नै दा सिट दलाव एसे जिरायनो फैदों मानसियानो मानसि ओइयाव जिराया बिबारा सोरनि फट' मारिनाय नायनो ओरैजाय जिरायनोसै सानजों भिडिअ'सो अबेहाय जाहैनोसै गाबोन जानि मा मोनजायो जेलेबि जाखांबाय नोंहा मैया लांना जादों जोंहाबो दहाय जाबाय दा जाहैनोसै एबार जाहैलायनोसै ना एखेसो स्रां जादों एखे खोमसि नै USBJआव जानो फैलायबाय जोंहा जानो जि मोजां साजायदों मालाय बेलुननो खालि सिटानो गैया नै जिबायदि मानसिखा फुल गोजा बेलेगावसो थांसै नैबे G69 पिज्जा रेस्टुरेन्टआवसो फैबाय जों जायगा मोनैनि मानसियानो गोजा माथो जायगा दं मानसिफ्रानो फुल गोजा गाहायावसो जिरायना दं नेगासिनो मोनसे फैबाय जोङो दाबो मानसिफ्रानो फुल गोजा नेनानै बिसोरो बेसेराफोर बेरखांफ्रा मानसिफोरनि मोखाङानो बोरैबा जागुलायबाय नेयै नेयै मोनजायाखै नेगासिनो नेग्राफोरखौ नायै नेनानै हाथारला सासेया उन्दुनो ओंखारनानै मेगनानो फिसा फिसा जागुलायबाय बेबो जोबबावबायसो नै बेबो
सासेयाथ' सानदों माला मोनजाबावगोन आं होननानै खुरलु खुरला जाजोब्बाय बेहा मालायफोरा जादों सिजायगासिनो नै सासेया जानो उखैनानै जोंहा नेबाबो मोनजाला बे चिकेन पक'राया जोंना माबायदि माबासो नारेंखल लाड्डु बायदिसो नुबाय अ गुर लाड्डुसो दै इयो नै दासो नेयै सौफैबाय एबार जानोसै जिरायदै ओइ जिरायदो गांफ्लेना मेक्सियावनो होनायखो मिक्सिजों बानायो गोथाव जादों ना जानो बियारजों लोंनो होनदों हा बियारजों अ सस जानो गोथाव जादों ना जानायनि समान गोथाव नङा ससा बै नैबे जिरा माबा खोमा गलमरिस दा भिडिअ नुदों बांद्राय ओइ जिरायफैदो गुदुंथार नामा औ ना बेजों नङा नङा केसु दुबार बायदि लावलायनो सि लावग्रा बुस्थु लोदो जानाय नाय मोनसे हमनानै माबानो जानोमोन जानाय नाय बेफोरखौ जानानै उदै बुङालै जोंनि बर'फ्रा जेनेका माबा जोंनि लाफा ओंख्रिसोलै जाखांबाय थांनोसै एबार गरम मोनलायदों ना औ बेसे थाखा टाइमा औ मानसिया जोबस्रबाय ना जोबाखै थांनोसै थांदो दे बाय बाय